सना सेलब्राइखौ फन खालामनि र'। नोंखौनो गोसोखांफ्लांबाय थायो आं सना। नोंखौदि माला मोनगोन आं सना। नोंजों अराय सम नोंजोंनो थाफाबाय थानो लुबैयो आङो। माला लांगोन नोङो आंखौ? हाबा जानो लुबैबायहाय आङो नोंजों आंनि सना। जाय दं मा खालामदों? दङ ओरैनो जिरायनानै। जोंफोर गामिनि मिथिस्रिया माथो खारबायनोलै। मा सोरजों? सोरजों माने सासे गोसथोनाय दङमोनलै बिनिया बेजोंनो थांदों होननाय खोनादों। गोसथोनायाबो आलासिसो जायोनोहाय। गावनिनो बिदासो जायोनो बाला। मा? बिदा जायो? आयु लासिंसिं गावगायनि बिदाजोंनो हाबा जायो होमबा? मा बे बुहुमाव हौवाखौनो नागिरना मोनासै होमबा बियो? बिदा जानायजोंसो हाबा जाबाय आयु। जेनेबा हाबा जाथ'वाखैलै खारबायसोनो। हाबा जायाखैबाबोथ' दा बिसोरो हाबा जागोन ना गोसथोलायो। माबायदि मानसि थायोहाय मा लाजिया होमबा बिसोरो बिदा बिनानाव गोसथोलायनो थै। आंजों हले जानाय नङाहाय बेफोरबायदिबा। बेनोथ' बोरैबा मोनसिदोंहाय आं खोनानानै। फाग्ला फाग्लिसो खोमाहाय बाला। नङा फाग्ला फाग्लि बुङा मा बुंगोन देनाय बिसोरखौ। बिदा बिनानाव बिदि हाबा जायो आरो आलासि आयु। बेनोथ' बिमाया जा रागा जोंदोंनो बासा। हा रागा जोंगोनथ' आरो। सोर रागा जोङा जानो बिदाजों हाबा जानो थांबाथाय। बेफोरबायदिफोरखौ सुखुथाराहाय आं मा बिदा बिनानाव गोसथोलायो। मा बुहुमाव सेंग्रा सिख्लानि आंखाल नांदों नामा न'? औहाय आंबो रागा जोंनो ओंखारसोयो। दे होमबा थांसैर' आं दखानावसो थांनो नागिरदोंमोन। औ दे। ओमफ्राय मा नोंहा बैसागुनि दख'ना गोदान मोनदों? औ आइया मैया बायना लाबोदों हाथाइनिफ्राय गांसे ओरैनो सिम्पोल। जोंहा गैया बाल बिमाया जेबोखौनो होनो हाया आं रागासो जोङोहाय। जोनोमखौनो होनाङामोन आंखौ। बिराद रागा जोंनासो दङ आं बिमाखौ बिमा मैथास्रिखौ। आयु जाय दं बिमानि नामखौ खारिनो हामा। आरो नोंसायाबो अबेनिफ्राय मोननो देनाय हारसिं खामायोना जानोनो थोआ। है अननाय होननायानो गैयालै फिसाजोनि थाखाय। दानो मासे दिन आं बिराद रागासो जोंनो ओंखारो आं आइखौ। दे नोंसायाबो थाबालाय होगौमोन आरोहाय गावनि फिसाजोनो होआ थायो नामा। दे थाथ' थांसै आङो। गावसोरा मोनदों नालाय बेनिखायनो गाजा आरो। आंनि जायगायाव थाबासो मोनथिगौमोन मोनथिबाय। सेलब्राया फन हरदों। हेलौ सना मा खालामदों? दङ ओरैनो नोंखौनो गोसोखांबाय थादोंमोनलै सना। नोंहालाय माथो खालामदों? आङो जोंफोर गामिनि पिंकिजों रायज्लायबाय दंमोन र'। मा रायज्लायसोनायमोन? मा रायज्लायनाय माने जोंफोर गामिनि सासे सिख्लालै मिथिस्रि होननाय आलासिखौनो गोसथोयोनो ओमफ्राय दा आलासिजोंनो थांबायनो बिदासो जायोनो नुदोंना? बिदा जानायजोंनो बेफोरबायदि सोरबा खारसनलाङो आरो हौवा मोनासै बियो लासिंसिंनो। आंजोंबा हले बेफोरबायदिया जाथारनाय नङाहाय सैथार आं बेफोरबायदि मानसिफोरखौ। सेसे मा बिनानाव जानायखौनो लांबाय होमबा बिबो? औ लांबायथ' र'। मा जाबावनो मानसिफोरजोंबो। औ जेनेबा बुहुमाव सेंग्रा सिख्लायानो मोनासै बिसोर सानैया। लाजिना लाजियाबा दा बिमाया मा रागा जोंना दङनो सोर रागा जोङा जानो दिनै बिदाजों आरो हाबा जायो नालाय। माथो बुंबावनो आरो सना जायखि जि जाबाय थाया मानो जोंहा थिगै थाबानो जाबाय ना। औ सना ओमफ्राय नोंसा आइया गैया नामा दिनै? आइया मोसौ दोस्लायनो थांदों र' दिनै माने आफा गैयाना आफाया माबा गय फाननो लांदोंलै जोंहा दिनै। ओमफ्राय सना आंनो दख'ना नांगौमोनलै बैसागुनि नामाव। आंना बिमा मैथास्रिया बायना होनोनो हायाखै। हामालै सना बिमानि नामखौ खारिबाय थानो। रागासो जोंगासिनो आङो रागा जोंनासो फैदों मोनथिगौना? दख'ना बायना होआखै आंनो। मालाय जोंफोर गामिनि सिख्लाफोरा बैसागुनि नामाव बयबो बायगासिनो। आंहाल'सो गैया माबायदि बिमा आं बुजिनो रोङा। आंबो बायाखै दे। थेवब्लाबो नों बायाखैबाबोथ' आंनो नांथारगौमोन ना। आंनावबो फैसा गैया नङाबा हरनो हागौमोन बायनानै। माथो बुंबावनो आरो आंहा भाग्यआनो गैया। दे नों बारा टेनसन लानाङा आं उनाव मोनबाथाय बायना होगोन दे। थेवब्लाबो आंनो दानो नांगौमोन ना। दादि फैसा गैयाना सना। दिनै सना दोनथ'नाय आइया फैबाय आं आइनि माथो रोखोम खोनादों। दानो रायज्लायनाय नुबाथाय रायगोन आंखौ। मा जाबावनो नोंसा बिमाजोंबो बाला। नोङो मानखियो नों आंखौ बोरै हाबा खालामना लांगोन दे? बेफोरलाय उनाव जाबाय थागोन र' सना लाबोगोन र' मानो लाबोआ। दे दोनदो ना उनाव हरगोन दे। दे। आबा सेलब्राय आफाया फैयाखै? ओहो आयै आफाया फैथ'वाखै। गसाइ दासिमबो फैयाखै बियो हाथाइनिफ्राय। थाइनैसो गय फाननो लांदों बेयावनो एसेबां गोबाव खालामबाय बियो। बै मैगं बेफारि हिनजावजोंनो रायज्लायबाय दं खोमा बियो बेनिखायनो फैनो रोङाखै। खम मोजां मोनदों बियो। थाब फैनांगौ आफायाबो मा थाब फैया बिलाय। मोजां नङाहाय नोंसा नोम्फानि सौहागफोरा मोजां नङा। फिसालाया सेंग्रा देलाय लांबाय बोरायलाय लांबाय हनै दासो हिनजाव मोजां मोननाय। लाजिया बियो
आंहासो लाजिनाय मोनो मिथिगौना आबा? मोनथिलालै आयै आफायाबो मा बुंबावनो आफाखौबो आं मालाबा हाथायाव थांनानै आफाखौ नायहैनांगोन र'। बै बेफारि हिन्जावजों बोरै रायज्लाया। औ थांनाय आबा थां, नों मालाबा थां नोंसा आफाखौ सिआइडि खालामनो नङा सानदोंबा। नोंसा आफानि आखला मोजां नंखाया बे। दाबो फैयाखै एसेबां गोबाव जाबाय। मानो फैनो दे बियो? बै हिन्जावा थाङागौ लागि फैया माथो बियो न'आव? हाथाय बायजासिम थागोन नोंसा नोम्फाया। थां आबा, नोंबो ओंखाम जानोबा खुरना जाहैदो। आं दसे उन्दुनोसै, खर' बोरैबा मोनदों। एसेबां आखल गाज्रि भगबान, खैजोन हिन्जाव नांगौ बिनो, खैजोन? न'आवनो एसेबां समायना हिन्जाव दंखायो, आंनो एसेबां समायना। आरो बे मैगं बेफारिखौ मानो नोजोर होबावदों बियो? साइस गैया फाइस गैया बे मैगं बेफारिया। आंसो हाजार गुन साइससिन। गैथारासो साला आंनाबो हौवाया। नङा, मानो हिन्जाव नांगौ बिसोरनो सानै साथाम? मानो नांगौ? मा बायसिलै मानसिफोरा? हिन्जाव थाखानायनि उनावबो गुबुन हिन्जाव नांबावगोलै बिसोरनो। आसुरित आयो। बिदिबालाय बोरै संसार जानो दे भगबान। थै। राहुल, आं गिनायसो मोनसोबाय। सबाया दाबो मानो हुसफैयाखै? बिखाखौ दुब दुब मोनगासिनो आङो। माबा जायो दा? नों टेनसन लानाङा दालिम, थाबैनो हुसआव फैगोन बियो। थेवब्लाबो गिनाय मोनदों। बेसेबा गोबाव जाबाय, दासिमबो हुस फैयाखै। फैगोन र' दालिम, नों बांद्राय गिद्रायदों। गिनाय मोनो आङो सग जाना थाबाय राहुल। मानोना आंनि फिसायाबो। नों बांद्राय टेनसन लादोंलै दालिम, फैगोन ना, एसे गोबाव नांखागौ। गोबावानो जाबाय माथो, दासिमबो मानो हुस फैयाखै? सार, हुस फैबायना? हुसआथ' फैथ'वाखै, नाथाय बांद्राय टेनसन लानाङा, फैगोन। नुबाय, नों बांद्राय टेनसन लादों। डक्टरा बुंलांबायना टेनसन लानाङा होननानै। गिनाय मोनो आरोहाय। आं सबायखौ गावनि बिनानाव बायदि सानना लायोना। बेबो जुदि माबा मोनसे जानांगौबा मा जागोन? दे हामगोन, दे हामगोन। माला हुस फैयो दा, बेखौसो नेगासिनो आङो। फैगोन, दसे उनाव फैगोन। दे नों जिरायथ', दहायनिफ्रायनो गसंबाय थाबाय। जिरायगोन र'। बे लैथोसिजोंबो मा जाबावनो, नै दानिबो माखासे मेसेज हरना दोनदों। लैथोस्रिया आंजों फैनो ओंखारमारदों, आं आसरित मोनदों। दिनैबो बुंहरदों बियो, प्लिज नातिलु आंखौ एक्सेप्ट खालाम होननानै। दा आं मा बुंहरनो? नै आरो हरबावबाय, प्लिज नातिलु नों आंखौ मानो एक्सेप्ट खालामा? नों जुदि बे जुलिखौ नांमारलाबा नोंनोथ' सासेबाबो हिन्जाव नांखागोन ना। दा नै आंबो रामोन्दाखौ गारखानोसै। प्लिज तिलु नों आंखौ एक्सेप्ट खालाम। बे लैथोसेजोंबो मा जाबावनोलै? बिथिंजाय आंनाबो गोसोआ दानो गलिलांगोनलै। मानो बेफोरबायदि आंखौ बुंबाय थादों बियो? आंहाबा ओरैनो मा मोनबाय दङ बियो? ओइ लैथोस्रि, सरिलै आं नोंखौ लाबोनो हानाय नङा। मानो? नों आंखौ इसेबो मोजां मोना नामा? गोसो जाया नोङो आंखौ लाफिननो? मा बुंबावनो? गोसोआथ' जायो लैथोस्रि, नोंखौ लाबोनो गोसो दङ आंहाबो। नाथाय दा नोंहा हौवायानो दंखायो, आरो समाजा मा बुंगोन दे जोंफोरखौ, आरो आब'मोना नोंखौ लाबोनो होनाय नङाना। आरो हरबावबायसो, प्लिज ना प्लिज तिलु नों जुदि आंखौ हाबा खालामाबा आं जोबोद दुखु मोनगोन। आं मायबा नङा मायबा मोनसे खालामफ्लांना लागोन। गैलालै गैला। है मा बुंबावनो आं दा? बे लैथोस्रियाबो फाग्लिसो जाबाय नामायो? बिदि लाबोनो सानबानो लाबोनो हायाना। एसे बुजिनांगौ बे लैथोस्रियाबो। दे खिन्था तिलु, नों आंखौ लांगोन ना लाङा? नों जुदि आंखौ लांगोन ना, आङो थारैनो रामोन्दाखौ नागारनानै थांगोन। दे बुं लैथोस्रि, आं उन्दुनि, उनाव रायज्लायगोन दे, उनाव खिन्थागोन आं। होद नाङा दानो खिन्था तिलु प्लिज। बे लैथोस्रियाना फाग्लि जामारबाय। दे आं उनाव खिन्थागोन दे, आं गाबोन खिन्थागोन दे, गाबोन दोनथ'। नेटखौ अफ खालामना दोननोसै आं, नङाबा हरबायसो थागोन बियो। बे रामोन्दा गुमैयाबो लैथोस्रिखौ लांबा लांनानै मानो बेफोरबायदि बिजुलि आरो बिमानि खोथा लानानै मानो बेखौ बुनो होनांगौ?
दानो आंहासो मा बुंगोन मा बुङा जाबाय। लाबोनोथ' गोसो दङ आंहा लैथोसेखौ, गोसो जायो बेखौ आं लाबोनो बजबफिनो, नाथाय दा आं हालाना। नोंगुमैया साननैनि थाखाय बाहेरायाव थांनो नागिरदों। दिनैनो थांगोनबा? औ दिनैनो थांगोन। होमबालाय माथो बे हिनजावखौ बुथारना दोननो गाहाम जादोंलै बे सानसेयावनो। बे हिनजावखौ नोङो बुथारनांगोन गलापि, नङाबा नोङो बेनि हौवाखौ मोननाय नङा। मालाबानिफ्रायनो सानगासिनो नाथाय सान्सखौनो मोनाखै। एबारबा हले बे हिनजावखौ खतम खालामथारनांसिगोन। नोंगुमैया बाहेरायाव थांगोनबाबो आं जेबो मोनाखै, मानो होनबा नों दंखायोना बिनानाव। नों गैयामोनबासो एसे बोरैबा मोनगौमोन आं हारसिंनो, गथ'फोराबो न'आव थायाना। आं दङना आब', टेनसन लानाङा। नाथाय आब', आंनि आथिङा मोजां जानायमोनबा आं खामानिफोरबो मावना होगौमोन नोंनो। दा आरो ओरैनो जानायल' जाथारदों आंनिया। दे जेबो नङा दे बिनानाव, दा नोंनि आथिङानो हामाखै बोरै खामानि मावनो दे। आब' थारैनो नों जोबोद मोजांमोन। आंनि असे बिब'आबोसो नोंबायदि अननाय नङामोन खोमा थानायमोनबाबो। नोंहा हाजारखि मोजां जाया मानो नोंनि जायगाखौथ' लाथारगोन आं। नोंनि हौवाखौ आं बुंदोंमोन आंखौ हाबा खालाम होननानै, नाथाय खालामाना। नोंनि हौवाया आंखौ हाबा खालामाबा आंहा मा जागोन? नोंनि हौवाखौ सेना लाथारगोन आं। नों थासान्दियावथ' आं नोंनि हौवाखौ मोननाय नङा, बेनिखायनो नोंखौ लामानिफ्राय हटायनांगोन। हामगोन होननानै सानबाय थायो, दाबो हामनो रोङा आब'। दे हामगोन खोमा दे, एसेबां थाबैनो हामा। आथिङा बायदोंना नोंनिया, खमसे खम बोसोरसेयाथ' नांथारगोन खोमा। मोनथिला आरो आब'। थांसै नामा बिफा? औ थांनोसै आङो, नोंसोरो थादो होमबा। दिनैबो फैनाय जानाय नङा, गाबोनबो फैनाय जानाय नङा, समफोरसो फैनाय जागोन। दे थां होमबालाय। दा आंजों गलापि बिनानावा दंफायोना, बेनिखायनो आंहा जेबो टेनसन गैया दे। नों थांगोनबाबो, नङाबा हारसिं बोरैबा मोनगौमोन। दा आरो बिनानावा दङना। दे होमबा थाथ' नोंसोरो। दे होमबा गुमै, फैखालि मेथाइ लाबोबानो जाबाय जोंफोरनो। दे होमबा थादो। बेदर लाबोनाया बेखौ संना जाबानो जाबाय नोंसोर सानैबो। जागोन दे बिफा, संना जागोन दायो जोंफोर मोजाङै गोथावै। दे होमबा थादो। नों दिनैनो नायै बेदर जाखाना लादो हिन्जाव। नोंखौ दिनै हरावनो आङो नाजानांगोन फिनिश खालामनो। नोंथ' आंखौ खरि सानबाय दङना, आंनि आथिङा मालाबानो हामदों। नोंखौ बुथारनो थाखायसो खरि जाफ्लाना दंबाय थायोलै आङो हिन्जाव। बिनानाव माथो सानबाय थाखो? माने आब', नोंसोर सानैया जोबोद मोजां मारलै। नोंसोर गैयामोनबादि आंहा मा जागौमोन बेखौनो सानबाय दंमोन र' आङो। नोंसोरदि आंखौ लाखिबाय दङ दासिमहालागि, आं बिराद आसरित मोनबाय दङ। माने एसेबां मोजां मानसिबो थायो बे बुहुमाव। दे माथो दंबावनो आरो, खैफोदनि समावबो जुदि मानसिखौ मदद खालामाबा बोरै जागोन? बेनोथ' आब', नोंसोर जोबोद मोजां मार। बै थांनाय जोनोमाव नों आंनि बिब' असेमारमोन खोमाहाय। औ नंगौबो जानो हागौ, बेनिखायनो नोंखौ लोगो मोनबाय। दे होमबा नोङो जिरायथ'नाय बिनानाव, आङो साहा फुदुंना लाबोनि र', मालपुवा बानायनि। थां दिनैनो जाना लाखा, साहा, मालपुवा, ना, बेदर। मनखौ मिल गया सुकुन। थारैनो टिल्लुजों आं रायज्लायनो मोनबाय दङ। गाबोनबा हले आङो लैथोस्रिनि वाट्सएपखौ एड खालामना लानो होथारगोन। तू खत्म हो गया रे, तू तो गया लैथोस्रि। बा बिजुलि, मा एसेबां खुसि जासोदोंहाय? एसेबां गोसा मिनिलायदों? खुसि, आं जोबोद खुसि बाजै लैथोस्रि, जोबोद खुसि। बेनोथ' मानो एसेबां खुसि? मा बुंबावनो आरो बाजै। मा टिल्लुआ फन हरदों नामा नोंनो? हराखै, बे टिल्लुआलाय सासे गुन्दासो। आं टिल्लुनि थाखाय खुसि जायाखै बाजै, आं बेलेग दे। दानो खिन्थाथ'आ दे, उनाव मोनथिगोन नों बाजै, आं मानिदे एसेबां खुसि जादों। उनाव मोनथिगोन, उनाव खिन्थागोन आं। आंलाय खुसि जानायखाय टिल्लुआसो नोंखौ फन हरबाय नामा, मोजां मोनलाय लांदोंमोन आंहा। टिल्लुआलाय मोजां नङालै बिनि आखला बाजै, नों मोजां सानदों नामा? बिनोलाय 2-3 हिनजाव नांखागौ आं मोनथिगौ। दाथ' बियो गोदान लानोसो हास्थायबाय दं खोमा। आंखौथ' नांखाला बिनो, थाथोंसै आरो माथो बुंबावनो आरो।
खुसि जादोंबाबो आंहा बेलेग बाथ्रायाव खुसि जादों बाजै। उनाव मोनथिसिगोन दे। दे होमबालाय। माखौबा एसेबां खुसि जादों खिन्थायासैबो आंनो। आंहालाय टिल्लुआ निमाहा होबाय होननासो सानदोंमोन। मोजां मोनलायदोंमोन आंहा। जेनेबा जालांबायाना। खेबसेखिनिखौ निमाहा होनाय मोनबा मोजां जागौमोन आरो। नङा, मानो एसेबां खुसि जामारदोंबा? खिन्थानांगौ आंनो खिन्थालाया आरो बेयासो। थेवब्लाबो दि आगोलनि बायदि आंखौ गोरा गोरायै बुंला, बेनो आंनि थाखाय बुहुत। दानिया मोजाङै रायज्लायग्रा जाबाय सानैबो बिमा फिसा।